आंनि फिसालाया किडनि डेमेज जानानै दङ मोननैबो। आं फिसालानो आंनि किडनिखौ होनो सानदों। आंनि किडनिखौ होनानै आं फिसालाखौ बासायनो सानदों। बिनि थाखाय आंहा रां रुफा थाइसेबो गैया। आंनि किडनिखौ आंनि फिसानो गथायसिगोन आं। फिसाज्लानि किडनि गाज्रि जानायखौ नायनानै थानो हायैनि जोनोमगिरि बिमाया गावनि किडनिखौ गथायसिगोन फिसाज्लानो। आंनि फिसालाया किडनि डेमेज जाजोब्बाय। बिनि थाखाय आङो रायजो राजाफोरनाव थाइनैसो रां मोनगोन खोमा होननानै खावलायदों। मोनसे समनि आम्बारि स्वरुपहेरा दालाइ एबसुनि बारग' आफादगिरि लोगोसे कुमारिघाटा UN एकाडेमिनि BSc फोरोंगिरि अबं बसुमतारिया किडनि गाज्रि जानानै गोब्राब बेरामजों भुगिनांनानै दं। जोनोमगिरि बिमाया मेगनाव मोदै लानानै बुंदों, रायजो राजाफोर, आंनि फिसालाया किडनि गाज्रि जानानै दं। अन्नानै आंनि फिसाज्लाखौ किडनि सोलायनानै फाहामथाय होनो थाखाय जि हायो थाइसे थाइनै रांनि अनसुंथाइ हरनानै मदद हो। लोगोसे आसाम सोरखार आरो बिटिआर सोरखार लोगोसे तामुलपुर बिधान सभा बियाबनि MLA जलेन दैमारी आरो दारांगाजुलि बियाबनि MCLA बिजितगोरा नार्जारी बिथांमोननिफ्राय मदद हास्थायदों। तामुलपुर जिल्लानि आम्बारि स्वरुपहेरा गामिनि जगेश्वर बसुमतारिनि फिसाज्ला अबं बसुमतारिया गोबाव समनिफ्रायनो किडनि गाज्रि जानानै गोब्राब बेरामजों भुगिनांनानै दं। नखरैनो बेरामजों भुगिनांनानै अबं बसुमतारिनि बेरामखौ फाहामथाय होनायाव रांखावरि आरो देहायारि मोनफ्रोमबो बिथिङाव लोरबां जानानै दं। किडनि सोलायनो थाखाय गोबां लाख रांनि गोनांथि जाना दं अबं बसुमतारिनो। अबं बसुमतारिनि बेरामखौ फाहामथाय होनो थाखाय नखराव थानाय गासै हा-हुफोरखौबो फानजोबनांबाय। जेबो राहा लामा गैयैलाय रायजो राजा नोंथांमोननिफ्राय जा हायो अन्नानै रांनि अनसुंथाइ मोननो हास्थायदों। बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोना जा हायो अनसुंथाइ हरनो खावलायदों। बेरामजों भुगिनांनाय अबं बसुमतारि आरो जोनोमगिरि बिमाया। बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोनखौ जा हायो अन्नानै होखानाय एकाउन्ट नङाब्ला मबाइल नम्बराव गुगोल पे आरो फन पेनि गेजेरजों अनसुंथाइ हरनो बयखौबो खावलायबाय। एकाउन्ट नम्बर 325310468683 IFSC SBIN 0009147 अबं बसुमतारि सन अफ जगेश्वर बसुमतारि विलेज आम्बारि स्वरुपहेरा मोबाइल नम्बर 8031168666 आंखौबो थाइनैसो हरगोन होननानै आङो खावलायदों। आंहा जेबो गैया, नखराव हा हु जेबो गैया, रां रुफा गैया। आं फिसाखौ बेखौ होनानै फाहामनो सानदों। आं मा खालामनो, जेरावबो मोना बिथिंनानै सोरनाव बिनानै मोनो। आं ओंखायनो गिदिर गिदिर मानसिफोरनाव थाइनैसो रां बिनो सानदों आरो आंहा जेबो उफाय गैया। आंनि फिसालाया किडनि डेमेज जानानै दङ मोननैबो। आं फिसालानो आंनि किडनिखौ होनो सानदों। आंनि किडनिखौ होनानै आं फिसालाखौ बासायनो सानदों। बिनि थाखाय आंहा रां रुफा थाइसेबो गैया आरो आंनि हौवायाबो बिराद बेमाराव गोग्लैनानै दं, प्रेसार स्ट्रक जानानै माथो साथो गैया। लोगोसे आरो आंहाबो आथिं बायनानै दङ। बिनि थाखाय आङो रायजो राजाफोरनाव, आइ आफाफोरनाव थाइसे थाइनै रां मोनो खोमा होननानै खावलायनाय जादों। खुलुमबाय, आंनि मुङा मुस्रि अबं बसुमतारि। आं आम्बारि स्वरुपहेरा गामिनि। आङो थांनाय गोलाव बोसोर समनिफ्रायनो किडनियाव अन्थाइ जादोंमोन। बे अन्थाइ जानायाव रङिया स्वास्थि मेडिकेलाव आं खनसे अपारेसन जाखांबाय। बे अपारेसन जानायावहाय आंना सार्जारि जानानैबो थांबाय बोसोरनै सिगाङाव। दा बे अपारेसन जानायाव आंना एसे रं ट्रिटमेन्ट जानाय बायदि आं मोनदों। दा बेनिफ्राय आंना किडनियाव इनफेकसन जानानै दिनै आं किडनि फेलार जानानै दङ आंहा। दा बेखायनो आङो किडनिखौ बावैनो ट्रान्सप्लान्ट खालामनायनि आङो थांखि लादोंमोन, नाथाय थाखा फैसा सौहायाखै। दा जेसेबां हा हु दं आं गासैबो फानबाय, अब्लाबो सौहायाखै। दा थोजासे फैसा मोनस्लाबाखै। बेनिखायनो आङो जाहाथे डनार हिसाबै आं किडनिखौ लानो थाखाय आं आइखौनो सायख'दों। जोंहा न'खराव रायलायलायबाय, बयबो सावरायबाय। दा आइआ मोजाङैनो दङ, आइनि किडनिया सोलिगोन आंनि थाखाय। दा आइआबो आंनो मोनसे किडनिखौ डनेट खालामनो नागिरदों आरो। दा बेनिखायनो आंहा बे आंनि किडनि ट्रान्सप्लान्ट खालामनायाव
गोबां रांनि खरसा दङ जिहेथु, बेनिखायनो आङो अननानै रायजो राजा नोंथांमोनखौ थाइसे थाइनै जि हायो हेफाजाब होनो थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायबाय। लोगोसे जोंनि बिटिआर सरकार प्रमद बर' सार आरो खाथिनि जोंनि एमएलए एमजिएम सारमोननिफ्रायबो एसे एनै हेफाजाब मोनगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। बेखिनियानो। दा न'खरनि थासारिया जोबोद गाज्रि जानानै दङ, मानो होनबा आंनि फादाराबो बावैसो प्रेसार स्ट्रक जानानै गोग्लैनानै दङ। दा माथो गैया, जेबो मावनो हायाखै। आरो लोगोसे थांनाय बैसागुआव आइयाबो फिस्लायनानै गोग्लैनानै आथिङानो बायनानै दङ। आरो बिनि सायाव दा आंहाबो किडनिया बेबायदि जानानै दङ। बेखायनो न'खराव जोबोद गाज्रि अबस्था थासारियाव दङ दा। बेनिखायनो अननानै रायजो राजा नोंथांमोनखौ आरो आंनि लोगोफोर आरो मानगोनां गासै दैदेनगिरि नोंथांमोनखौ जेखिनि हायो आंखौ आंनि किडनि ट्रान्सप्लान्ट खालामनायाव गोनांथि जानाय एसेब्लाबो अनसुंथाइ होगोन होननानै आङो गोसो गोरबोनिफ्राय आसा खालामनाय थाबाय।